खुलुमबाय। दिनैनि खौराङाव बयखौबो बरायबाय। आसा खालाम बयबो खौरांखौ खोनासंलांगोन होनना। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ गसाइगाव बलामजरा गामियाव हाग्रानि मैदेरनि उदखार, न'खरनैनि न' बांखौ सिफायनानै सिलिंखार खालामलाङो। मैयानि थांनाय मोनानि 11 रिंगासो समाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना माहारियारि हाग्रामानि साखाथियाव थानाय बलामजरा गामियाव रायमना माहारियारि पार्कनिफ्राय मासे मैदेरा फैनानै उदखार खालामफैयो। लोगोसे बलामजरा गामिनि थागिबि लकेन राभा आरो ललित राभा मुंनि न'खरनैनि न' बांफोरखौ सिफायनानै सिलिंखार खालामो आरो माइ माइरं थोरसि लथाफोरखौ सिफायनानै सिलिंखार खालामलांदों। मख'नो गोनांदि जाथायखौ खौरां मोननाय लोगो लोगोनो हाग्रा बिफाननिफ्राय खौरां लाफैनायजों लोगोसे अनसुंथाइ होफैदों। नैथि खौराङाव दङ दुरान्ड काप 2024 ट्रफि दावबायनाया मैया जागायबाय उदालगुरियाव। एसिया हादरमानि बयनिख्रुइ गोजामसिन जोलुर ट्रफि दुरान्ड काप गेलेनाया फैगौ 30 जुलाइआव क'क्राझार साइ सेन्टाराव जागायगोन। बिनिनो ट्रफि दावबायनाय हाबाफारिया मैया उदालगुरि जिल्लायाव जागायबाय। बेजों लोब्बा लाखिनानै मैया दुरान्ड कापनि गुमुरथिखौ रायजो राजाफोरनि गेजेराव गुवारै मिथिहोनो थाखाय बिटिआरनि मोनबा जिल्लायाव बे दुरान्ड काप ट्रफिखौ दावबायहोगोन। मख'जायोदि बे दुरान्ड काप जोलुर बादायलायनाया मोनब्रै रायजोनि मोनब्रै जायगायाव गेलेगोन। उरिष्यानि जामशेदपुराव, मेघालयनि शिलंआव, सोनाब बंग'नि कलकातायाव आरो आसामनि क'क्राझाराव। थामथि खौराङाव दङ बक'नि मजायबारियाव गोथै स' मोननाय जादों। ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला बे गोथै सह'खौ 5-6 सान सिगां थैनायनि सन्देह खालामनाय जादों। बे सुबुङा मजैबारियाव राजमिस्ट्रि महरै खामानि मावनो फैदोंमोन होनना हमनो हादों, नाथाय थैनाय सुबुंनि सिनायथिखौ रोखायै मिन्थिया। जायगानि सुबुंफोरा सन्देह खालामदों दि बिसोरो लखिमपुरनि। थैनायनि जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। ब्रैथि खौराङाव दङ जोबोद दुखुनांथाव खौरां। बारग' एनडिएफबिआ पेरालाइसिस बेरामजों नाख्रेबजानानै दं। क'क्राझार जिल्लानि कुसुमबिल गामिनि थागिबि बारग' एनडिएफबि सन्जिब बसुमतारिया पेरालाइसिस बेरामजों नाख्रेबजानानै रांनि आंखालाव गोग्लैसोनानै दं। जेराव दुखुनांथावै सन्जिब बसुमतारिनि आथिङा पेरालाइसिस बेरामजों थाबायनो हायै जानानै दं आरो लोगोसे किडनियाबो गाज्रि जानानै दं। बिथां बारग' एनडिएफबिआ 1 दाननि सिगांनिफ्रायनो बेरामाव गोग्लैसोनानै दं होननानै मिथिनो मोन्दों। सन्जिब बसुमतारिया गावनि बेरामखौ गोबां डक्टरफोरजों नायजाब्लाबो फाहामना लानो आरो मोजां फारसे लाबोनो हायाखै होनना फोरमायदों आरो सन्जिब बसुमतारिया रांनि आंखालाव गावनि बेरामखौ फाहामनो हायैयाव सरकारनिफ्राय आरो रायजो राजानिफ्राय थाइसे थाइनैब्लाबो अनसुंथाइ मोननो हास्थायदों। मख'नो गोनांदि गबिन्द चन्द्र बसुमतारि 29 बेच गबिन्द चन्द्र बसुमतारि हानजानि सासे एनडिएफबिमोन बिथाङा। दा बिनिखायनो सन्जिब बसुमतारिखौ रायजो राजाफ्रा थाइसे थाइनैब्लाबो एकाउन्ट नाम्बार 334735754646 आइबिसि कड SBIN 00079996 बे एकाउन्ट नाम्बाराव हेफाजाब हरनो हागोन आरो थोंजोङै 6900898968 कल खालामनानै हेफाजाब हरनो हागोन। बाथि खौराङाव दङ मोनसे बाखनायथाव हाबाफारि। गरेस्वर ओनसोलनि समाजारि थासारि ड्राग्स जानायखौ होबथानो तामुलपुर जिल्ला बेंगिरिनिसिम गोसोखां बिलाइ गथायदों। गरेस्वर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, गरेस्वर गुदि बर' थुनलाइ आफाद, गरेस्वर बियाब बाथौ गौथुम खौसेयै जिल्ला बेंगिरिनिसिम गोसोखां बिलाइ गथायो। द'थि खौराङाव दङ 15 सान हारिमुवारि मावबादा खुंफुंदों बालाजान थिनालि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बालाजान थिनालि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 7 जुलाइनिफ्राय जागायजेननानै फैगौ 22 जुलाइ खालारसिम गासै 15 सान हारिमुवारि मावबादायाव बर' हारिमुनि एंगार हायै बाहागो दोरोङारि मोसानाय बागुरुम्बा, मोसाग्लांनाय, दावस्रि देलाय मोसानायजों लोगोसे खाम दामनाय आयदाफोरनि सायाव जर'खायै फोरोंथाइ होनाय जागोन। मख'जाथावदि 15 साननि थाखाय खुंफुंजानाय बे हारिमुवारि मावबादायाव गाहाय फोरोंगिरि महरै दुलाराय बर' हारिमु आफादनि लोगो आफादगिरि चक्रधर नार्जारि, लोगो फोरोंगिरि महरै सा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि हारिमु नेहाथारि दसमिका नार्जारि आरो हारिमु आफादनि सासे लेङाइ फोरोंगिरि प्रिया ब्रह्म बिथांमोना मावबादायाव बाहागो लाफैनानै सोलोंसाफोरखौ फोरोंथाइ होगासिनो दं। स्निथि खौराङाव दङ बेरगावआव बिपिएफ राजखान्थि हान्जानि मोनसे गिदिर खहा। 32 नं बेरगाव बियाबनि बिपिएफ राजखान्थि हान्जानि माखासे दैदेनगिरिफोरा प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जयनिं जादों। सानफा एफा बिपिएफ राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरा प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव मानो जयनिं जादों? प्रमद बर'नि मोजां खामानि मावनायखौ नुनानै रायजोनि जौगानाय आरो बिटिआरआव गोजोन थासारि नुनानै गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाया इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जयनिं जानायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबादिनो 32 नं बेरगाव बियाबाव बिपिएफ राजखान्थि हान्जानि माखासे दैदेनगिरिफोरा
प्रमद बर'नि न'आव थांनानै प्रमद बर'जों गासै 7 BPFनि दैदेनगिरिफोरा जयनिं जाहैदों। जगदान जानाय दैदेनगिरिफोरा जादों फारियै कमलाकान्त बर' एक्स चेयारमेन खाग्राबारि BCDC काम अर्गेनाइजिं सेक्रेटारि BBC BPF, इसाहार आली एडभाइजार माइनरिटि सेल BBC BPF, अजित आली एसिस्टेन्ट सेक्रेटारि माइनरिटि सेल BBC BPF, अजिक हक भाइस प्रेसिडेन्ट माइनरिटि सेल BBC BPF, चक्र बाहादुर फर्मार एसिस्टेन्ट सेक्रेटारि गरखा सन्मिलन डिमाकुसि आन्चलिक, नुरुल हक एक्जिकिउटिभ मेम्बार BBC BPF, आली हुसेन बुथ प्रेसिडेन्ट आर्थरिकाट प्राइमारि BPF,